खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान। मैया 15 फेब्रुवारि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जोनोम सानखौ सोनाब बंगनि आलिपुरदुवार करदंग होननाय जायगायाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो, जेराव आसामनिफ्राय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा बिथांमोनहाबो बाहागो लाहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे 56थि जोनोम साननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गुबुन गुबुन समाव मुंख्लं आरो रुंसारि जालांनायखौ मान बावनायजों बिथांमोननि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 56थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सरकारि HSN MP फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे सावराय मेल लानाय जायो आरो बेनिफ्रायनो बड'फा चिल्ड्रेन पार्कसिम आथिंजों हानजा सुरनायबो हाबाफारि लाबावनाय जायो, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जिब जुनारफोरनिख्रुइ मानसिनि जिउआ गोबां बेसेन गोसासिन बाथ्राखौ बुंदों सनितपुर जिल्लानि DC बिथांखौ शिखा शर्मा मुंनि बिथाङा। आथिखालाव आसामाव सरकारनि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानाय समावनो होखारजाग्रा सुबुंफोरनि जानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे बिथां शिखा शर्माया बुंबावोदि जुदि आसामनि मानसिफोरा थानो थाखाय हा गैयाब्ला बहा थागोन, ओंखायनो गोनांथि जायोब्ला काजिरङायावबो थानो गोनां जागोन, मानोना मानसिनि जिउआ जिब जुनारनिख्रुइबो बेसेन गोसासिन। मख'जाथावदि मोनसे दुखुनांथावसिन बाथ्राया जादों होखारजानायाबो खालि मुसलमानफोरखौल' होखारनाय जादों होननाबो सरकारखौ अजद होबावो मानगोनां शिखा शर्मा बिथाङा। आलादा खमथाफोरखौ लानानै बिस्वजित राय बिथांनि खौरांगिरि मेल। दाखालि बावैसो केएलअनि मासिगिरि जिबन सिंह बिथांखौ भारत सरकारा गोजोन सावरायनांगौनि थाखाय भारत एबा उदां अख्रांसिम लाबोदोंमोन, नाथाय दिनैसिम गोबां सम बारलांब्लाबो जेबो सावरायाखै। बेखौ लानानै बिथां जिबन सिंहआ माखासे बाथ्राफोरखौ खौरां बिजोंजों बुंथिनाय जादोंमोन। बेखौ लानानैनो मैया बिस्वजित राय बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों कच राजबंशी हारिनि सुबुंफोरखौ जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो गोसो बायनो गोनां गैया होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावदों। बुरासापरिताव दिनै होखारनाया नैथि सान। जों बयबो मिथिगौ दायो आसामाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेन बेरेखायै सरकारि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानायखौ। नंगौ, दिनै बुरासापरिताव होखारनाया नैथि सान जाबाय, जेराव 1175 गं नखरफोरखौ सिफायनाय जायो आरो 6700 हायाव होखारनाय हाबाखौ मावदों बिफाना। बेखौ लानानैनो दिनै होखारजानाय उन्दै उन्दै गथ'सा, गोरबोआव थानाय आइजोफोरा जानाय लोंनाय थानायनि थाखाय जेरावबो जेरैबो गोबां खस्थ'जों जुजिनो गोनां जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा दिनै मुसलमानाव उजिनायानो बेसेबा गिदिर पाप होननानै गावसोरखौनो दुसिना दुखु फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।